दिनै फार्स्ट टाइम मोनसे इंडस्ट्री बडोलेंडआव गायसननाय जादों बेखौ ब्रिक्स होनना बुंनाय जादों बडोलेंड रुरेल इंडस्ट्री पार्क जोंनि ओनसोलनि माखासे सुबुंफ्रा खामानि मावनो एबा हा हु गैजायैनि थाखाय बाहेरायाव थांनानै हाजिरा मावहैनो गोनां जायो बिथांमोना न' बां गारनानै केरेलाफ्राव बाहेरायाव बोसोरनिफ्राय बोसोर खामानि मावहैयो न'आवबो जोबोद दुखु खस्थ' मोननाङो दा बेखौनो लानानै जोङो गोदोनिफ्रायनो सोमावसारनाय समनिफ्रायनो सानबाय थादोंमोन जेब्ला जों बेवहाय माखासे इंडस्ट्री गायसननो हागोन बेवहायनो मावना जानो हागोन ओंखायनो जोङो गंबा इंडस्ट्री बडोलेंडआव गायसननो नागिरदों बिटिआर सरकारा दिनै गिबि इंडस्ट्री जि बडोलेंड रुरेल इंडस्ट्री सेन्टार बेखौ जोङो पाटगावआव गायसनजेनबाय आरो बेवहाय रोजा रोजा सुबुङा खामानि मावनानै जानो हागोन बेवहाय माखासे प्रडाक्शन खालामनाय बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारखौ जों लुनानै होगोन इलेक्ट्रिसिटी बेयाव थागोन गासैबो बेबस्था थाजोबगोन खालि सोरबा दिनै एम्फौ फिसियो बेखौ मायबा मोनसे प्रडाक्शन खालामनानै पेकेजिं खालामनो नागिरदों माइरंनिफ्राय बायदिसिना खालामनो नागिरदों नानिफ्राय बायदिसिना खालामनो नागिरदों आसार बानायनो नागिरदों औवानि बायदिसिना खालामनो नागिरदों जा इन्डास्ट्रि प्रडाक्ट जायो बेखौ बाहेरायाव फानहरनो थाखाय स्किल ट्रेनिं होनाय मार्केटिं खालामनाय गासैबो बे सेन्टारावनो खालामनो हागोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंहा टंलानि मुरमेलायाव जागोन तामुलपुराव मोनसे जागोन झालायाव मोनसे जागोन आरो क'क्राझाराव आरोबाव मोनसे जागोन आरो चिराङाव मोनसे जागोन थेंक इउ